Khó này điêu Gạo bác mình cho nó đi Một của đi khay mà một của đi khay lấy Thằng nó lấy Một của đi khay lấy Có nó đang đi khay Hello, logoफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो रायलायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो आं गोदान ब्लग लानानै फैलायबाय ने नायलांबाय थादों नोंथांमोना गारामाया बारा थिग नङा गगाया दाबो मोजाङै क्लियार जायाखै आंना बिदिनो आंना दानिया बावस्रोमसो जाबाय आरो भिडिअ खालामनायानो मानो होनबा बालायलाङोबो टाइमाबो हास्लाबलायलाङा ओमफ्राय नै दिनै बेसेबा गोबावनि उनाव गोदान भिडिअ लानानै फैबाय आं नायदो नोंथांमोना अननानै आरो दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होआखैबा अननानै खालामना होदो लोगोफोर बिदिबा नायलांदो दिनैनि भिडिअखौ नै दिनै अनला संनो नागिरदों आं लोगोफोर ओरैजाय दै गुदुं खालामखाबाय नै मेवाइ दहायनो हानानै लादों आङो ओमफ्राय दा संनोसै हानायखौ आङो खेबबाय थायासै अनला मेवाइ संनो दिनै निरामिस संगोन बाबायाबो जागोन मेवाखौ बेखायनो बाबायाबो जाया ना बेदर जेबो जाया नालाय निरामिससो ओंखायनोथ' दिनै अनला मेवाखौ निरामिस संनोसै खेबसेनो ज' जानायनि आं हारसिङै अनला मेवा संफेराखैमोन दे लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम जागोन आंना इसिङावसो दं नालाय बाल बुस्थुआनो ज्राव ज्राव थाखायोनो जोंनिया थाव सेरनानै लाबाय ओमफ्राय दैखौ गुदुं खालामनानै लाखाबाय आङो ओमफ्राय एसे खामानि दङ र' आंहा नै केक बानायनानै दोनखांबाय आङो केक बडि बानायना लाखांबाय आरो ओमफ्राय दा बेखौहाय क्रिम होनानै जाबनानै लानोसै आङो ओमफ्राय दाहाय डिजाइनखौ बानायनोसै गोसोबायदि संबाय थानोसै ओमफ्राय दा बेखौ संहोहोलां जाबनोसैलाय खामानियाथ' ओरैबो मावखानांगौ नालाय आखाइया फारब्रै फारबा जानांगौ मिथिगोन नोंथांमोनहा दा सोरनि थाखाय केक बानायगासिनो आङो लाइट होदों लाइट होआबाथाय खोमसि गाज्रि नुथारो हालदै होबाय मस्ला मस्लि होबाय आं एसे सामब्राम गुफुरखौ होनो मोनाबा रुइबाय रुइनाया रुइबायथ' रबासो नामाथाय माथो बेनि बे जाबाय नै लोगोफोर एसे बुरजा जाखाबायहाय बे सारायखौनो एसे आख्लायनानै होबाय आङो थाव दङना बेयाव थौसे संखानोसै दिनैबा हले ओंख्रिखौ माने जोंना भारा थाग्राफ्रा एसामिस नालाय बिसोरो जाफेराखै जाहैदों अनला मेवाखौनो जाफेराखैनो ओमफ्राय आङो जानाय नायनो हरनो आरो बिसोरनोबो दिनै खारैबो होनोसै नै थालिरनि खारै न'आव बानायना दोननाय बेसे गोबाबथाय मिथिगौ आङो जायखिजाया होनोसै एसे दा नांगौबा होबावगोन गोदौबाय थाथ'थोंसै आं दायो केकखौ बानायना लाग्रोनोसै ओंख्रिया गोदौगासिनो दङ मालाय गोदौबाय थाथ'थोंसै बेखिनियावनो आङो केक जाबनानै लानो न'आव जानायसैना लोगोफोर दिनैना केकआ न'आव जानायनि आङो बारा क्रिम होआ दा मिन्थिगोन नोंथांमोना मानि थाखाय न'आव जानायनि होनदों आङो माने आं सारप्राइज केक बानायगासिनो दं आरो दायो एखेजायनि न'खरनिया जि रायलायदों आयौ खोनाफैसोगारदों आङो बाङालिना थिगसे रायलायखायो जाबाय ने जाबाय फ्रिजआव सोना दोननोसै ओंख्रि नायहैनोसै दसे ग्लब ग्लब गोदौगासिनो नै आयै मा एसे मोजां ओंखारखो माथो कालार ओंखारलायबाय नै नारें ओंखारबाय नै मोनबायानो नै मेवाया मोनबाय आं उरनोसै दा अनला होखानाय बायदिसो नुलाय लांबाय आं
लाथा जाबायबो नै दानाबा होननाय लोगो लोगो थौसे जासिगोन माथो साखिनायनोबो मोना जाहैबाय बाबाखौसो साखिनाय होनांसिगोन बाबाया पुर'हित जाबाय नालाय बेखायनो मालाय जाखोन्दाखौ जाया आरो जों साखिनायबाथ' जाखोन्दा जागोन ना बियो खारै होबावबाय आरो एसे गोदौथोंसै आङो गंगार मस्ला नागिरहैनो दं फुल बागान सिङावसो गंगार दुन्दिया नागिरहैनो र' नै मोनबाय गांनै ओमफ्राय ओइलाय ओइयाव गायनानै दोनदोंमोन ना सिगां ओमफ्राय बेखौनो नागिरनो फैफिनबाय नै आं ओइ मा एसे थाम्फै नै बेयाव दङ बिबारानो गैला दा सिजोन गैलाना संख्रि नाङाखैनो बाबाखौ साखिनाय होदोंमोन आङो बिदिसो होनसै नङाबा लाथासो खाना थायो मोदोमनायनि अनलाया मोनसिगोनानो लोगोफोर ओमफ्राय नै फारसेथिं आङो पनिर संनानै लाग्रोनोसै आरो अनलाया मोनबाय खांना दोनसां अनलाखौ मिरामिस संदोंमोन ना आङो लोगोफोर दानिया मिरामिस जायालायनो बे नाथुरखौ होनानै संफिननोसै आङो नाथुर लाबोखानाय दङमोन बे संखानायखौनो नाथुर होनानैल' संफिननोसै आं मिरामिसखौ आमिस खालामफिनबाय दाख्लैनि नाथुर लाबोनाय दंमोन ना बेखौनो होनानै आरो संफिनबाय नै बिथिंजाय दाउ खोरदैजों ना संबाय नै लोगोफोर संनोसै बे मोनथामखौल' दसे फुदुंनोसै आं टेस्टी टेस्टी खाना दिनै जाबाथाय जाबाय थिगसे जाखायो जोंहा दिनैनि केकखौ एसे इउनिक बानायनो नागिरदोंमोन जायासै नाथाय टाइमा हास्लाबला संनानै खावनानै मेंबायना बिरादनो आंथ' बिदि बानायबाय माने आङो ओरै हाफखिनिखौ बेन्थ' बक्सजों हानानै एसेबां हागौमोन आरो बेन्थ' बक्सआ जेसेबां जायो एसेबां हानानै ओमफ्राय बेखौ बेलेग कालारनि बेलेग डिजाइन बानायनानै ओमफ्राय बेखौ बेलेग डिजाइन अखाफोर बायदि जागौमोन आरो ओमफ्राय दा जाला मेंबायना आंखौ बिरादनो अभार जाबायना दिनै संनाया बे नजरजों बिबार मोजां बानायदों आं माने दिनै टाइमानो ग्रोब जाबाय लोगोफोर नै आंना केक बानायनानै ओंखाम ओंख्रि संनानै टिउसन टाइम जागुलायलांबाय नै गथ'माखाया मोनफैजोब्बाय नै दसे टिउसन लानोसैलाय आङो केकखौ दाहायसो हागोन र' गगा मोननानै मेगन गन्थं खर' खोमा सालाबायनानै दङ आंना दसे टिउसन लाखांबाय लोगोफोर आङो 1.5 घन्टा 2 घन्टा लाखायो नालाय टिउसनखौ ओमफ्राय मोनाबाय नै मोनासिगोन लाइट होनानैसो स्रां स्रां नुदों खोमसिबायानो दायो केकखौ हानो हैनोसै लोगोफोर बेखायनो आङो केकआव नाम लिरबायानो नै रेडि जाबाय दे लोगोफोर केकआ बेबायदि बानायबाय आङो नै नायदो नै माबायदि नुदों लोगोफोर एबार गावनो हैनोसै सारप्राइज
सिरि सिरि रायलायखुमादों आं सारप्राइज बानायनायखाय मानसिया दङना खाथियावनो रेडि गावनोबा आं देलायनायावनो होयो नालाय गाव देलायनायावनो होखायो ओंखामानो बिदियाव गावबा आंनो बिदियावनो होयो महरखौ देखायोबाबो महरखौ देखायलाय थांबालाय महरखौ देखायलाय थाबबो देलाया देलाय थांखाबाय आंहा दोनहैफिननांबाय केकखौ दोनफिनथ'बायसो लोगोफोर देलायग्रोनोसैनो देलायखांनायनि उनावसो हागोन जाहैबाय ओमफ्राय आङो दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै केक हानायखौ नेक्स्ट गोदान मोनसे ब्लग लाबोनानै फैगोन आङो होमबा बेयावनो थाथ'बाय दिनैनि थाखाय बाय बाय